এটা কথা কম এইটো সপ্তাহৰ ভিতৰত খুব ডাঙৰ এটা বোমা ফুটিবলৈ গৈ আছে নিউক্লিয়াৰ বম আৰু কাম্পাই এমপি ইলেকশ্যনৰ পাছত UPPL দলত যোগদান হ'ব আৰু মোৰ সমষ্টিটো মই কাম্পাৰ কাৰণে সেক্ৰিফাইস কৰিবলৈ আজিৰ দিনত আপোনালোকৰ মাধ্যমৰে মই প্ৰচাৰ কৰিছো सिगाङावनो खुलुमबाय लोगोफोर दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो बरायनाय जाबाय दिनैनि बे भिडिअ नोंथांमोना मोनथिनो मोनगोन माखासे राजनितिनि आपडेटफोर सोर राजनितिगिरिया सोरखौ मा बुंदों मा बुङाखै नोंथांमोना दिनैनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मोनथिनो मोनगोन गिबि आपडेटआवनो जोंहा दङ जाहैबाय दिनै जोंनि बिटिआरनि CM प्रमद बर' सारा आगुनि शिब हाग्रामा महिलारि सारखौहाय दिनै जेलाव सोनायनि मोनसे इलेक्शननि उनाव लाहार फाहार खालामगोन जाय केसफोरखौ होनांगौ बेखौ सुप्रिम कोर्ट हाई कोर्टआव केस होगोन होननानैहाय दिनै मिडियानि गेजेरजों जोंनि गेजेराव बुंदों हाग्रामा महिलारिहा गोबां जाख्लयनि केसफोर दं होननानै बुंदों आरो दिनै जेलाव थाङाखै होननानै गिदिर खोथा बुंबाय थानानै गावखौनो राम बायदि देखायनाङा होननानै दिनै प्रमद बर' सारा हाग्रामा महिलारिखौ बुंदों भारतनि आयेना मोनसे गोख्रों आयेन बेयो बयबो दायनिगिरिखौ साजा होयो होननानै बुंदों लोगोफोर दिनै हाग्रामा महिलारिया सानसे समाव जेलाव थांनो नांमारगोन नामा प्रमद बर' सारा बेखौ जेलाव सोमारगोन नामा सानसेनि बेनि सिगांनि जाफ्लेनाय दायनि सायाव आरो बियो बुंबावदों प्रमद बर' सारा हाग्रामा महिलारिखौ सोलायनो थाखाय सम होदों जुदि सोलायाब्ला बियो जेलाव थांमारनांगोन होननानै मिडियानि गेजेरजों रोखा खालामनानै होदों नोंथांमोना बे भिडिअ नायोब्ला नोंथांमोना मोनथिनो हागोन কাৰণে ভাৰতৰ আইন যেটো আছে ইয়াৰ এটা মানে এটো টিটলেছ নহয় মানে ইয়াৰ এটা ষ্ট্ৰং এটা পাৱাৰ আছে তো এই কাৰণে আইনৰ লগত কোনো খেলিব নালাগে আৰু দেশৰ মানুহবিলাকৰ লগত কোনবা গাদ্দাৰ কৰিব ই কেতিয়াও খাৰি যাব নোৱাৰে তো এই কাৰণে এটো মেটাৰ অফ টাইম আজি মানে জেলত যোৱা নাই বুলি প্লাই ইকিদিন মানে বহুত ফুৰ্তি কৰি কথা কৈ থাকিব যাৰ সব তথ্য পাতি আছে ইটো মাত্ৰ নহয় অকল BTC অফিচৰ পেপাৰত ঘোটালা কৰিছে সাপ্লাই ৰাস্তা কিবা স্কিমত কৰিছে ইটো নহয় তেখেতসকলৰ আৰু বেলেগো কেছ আছে যি কেছবিলাক পোহৰত আহিলে তেখেতসকলৰে মহা বিপদ আছে পোহৰত মানে ইতিমধ্যে এইবিলাক জানে কি হত্যাকাণ্ড হৈছিল লাফিকুলৰ হত্যাকাণ্ড হৈছিল ইয়াৰটো কেছ চলি আছে তেনেকা বহুত আছে কেছবিলাক তাতে সো সেই কাৰণে ইমান ফুৰ্তি কৰি লাভ নাই আমি নৰমেলি মানুহক ভাল হোৱাটো বিচাৰো কাৰণ ধৰ্মগ্ৰন্থবিলাকত লিখা আছে যে পাপক ঘিন কৰা পাপীক ঘিন কৰিব নালাগে মানৱ জীৱটো শ্ৰেষ্ঠ জীৱ কোনবা যদি ভাল হ'ব বিচাৰিছে ভাল হওক আমি টাইম দিছো যদি হি ভাল হ'ব নিবিচাৰে উল্টাকে যদি ইহে মানে কি কয় নিজকে মানে ৰামৰ নিচিনা দেখাব বিচাৰে তেতিয়া হলিটো শাস্তিটো পাব फारसेजों जोंनि बिटिआरनि हाग्रा बिफाननि EM रनजित बसुमतारी सारा ओरैबायदि बुंदों बे सप्ताहनि गेजेरावनो मोनसे निउक्लियार बमाया बेरनो थांगासिनो दं होननानै बुंदों आरो जाय निउक्लियार बमाया बेरोब्ला हाग्रामा महिलारिनि जे राजनितिकनि मोनसे केरियार बेखौ धंस जागोन होननानै बुंदों फैबाय थानाय MP इलेक्शननि उनावहाय खाम्फा बरगयारिया PPF दोलोखौ गारनानै UPPL दोलोआव हाबसिगोन होननानै मिडियानि गेजेरजों दिनै रनजित बसुमतारिया रोखा खालामनानै होदों आरो बिथाङा बुंदों खाम्फा बरगयारि आरो गाव सानैबो मोनसे समष्टिनिनो आरो बिथाङा बुंबावदों जुदि खाम्फा बरगयारिया UPPL दोलोआव हाबोब्ला बिथाङा गावनि जि पलिटिकेल नि मासि बेखौहाय खाम्फा बरगयारिनो हगारनानै होगोन आरो जि गावनि समष्टि बेखौ बिथाङा बलिदान होगोन होननानै खाम्फा बरगयारिखौ बुंदों लोगोफोर नोंथांमोना बेनि सायाव मा सानो खाम्फा बरगयारिया थारैनो UPPL दोलोआव हाबहैगोन नामा गावनि गोदोनिफ्रायनो गाव सालायबोनाय सिबिबोनाय मोनसे BPF दोलोखौ बिथाङा गारनानै थांमारगोन नामा लोगोफोर दिनै पलिटिक्सआव गासैबो जायो जाय हान्जाया सरकार गैया जाय हान्जायाव रां रुफा गैया बेयाव माब्लाबाबो सासे पलिटिशियाना थाबाय थाया बिथांमोना दोलो सोलायो गावनि मुलाम्फानि थाखाय नायो जानोबो हागौ बिथांनि बुंनाया सैथो सानसे समावहाय एबा MP इलेक्शननि उनाव थारैनो खाम्फा बरगयारिया हाबफैनोबो हागौ मानोना राजनितिआव जों रावखौबो फोथायनो हाया माब्ला मा जागोन नङाब्ला बिनि बुंनाया नंखायबो जानो हागौ मानोना राजनितिकफ्रा गोबां नंखाय बाथ्रा बुंनानै माबोरैबा गुबुन दोलोनि हेफाजाब होग्राफोरनि गोसोखौ गुलाय गुजाय खालामनानै गावसिनि दोलोआव बोनो हानाय बेनिल' बिथांमोना जेब्लायबो सिन्था खालामबाय थायो आरो बेबायदिनो बिथांमोना बाथ्रा बुंलांबाय थायो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों बिथांनि बुंनाय बाथ्राखौ खोनासंनो हागोन এটা কথা কম এইটো সপ্তাহৰ ভিতৰত খুব ডাঙৰ এটা বোমা ফুটিবলৈ গৈ আছে নিউক্লিয়াৰ বম যে নিউক্লিয়াৰ বমৰ দ্বাৰাই মানে হাগ্ৰামাৰ এটা অংশটো সম্পূৰ্ণ যেনেকৈ মানে নিউক্লিয়াৰ বম পৰিলে এটা এৰিয়াত ধ্বংস হৈ যায় তেনেকৈ BPF আমাৰ এই নিউক্লিয়াৰ বমৰ লগত ধ্বংস হ'বলৈ গৈ আছে আনাদাৰ নিউক্লিয়াৰ বম এটা ফুটিবলৈ গৈ আছে
MP ইলেকশ্যনৰ পাছত কিয়নো খাম্পা বৰগয়াৰী আৰু মই একেটা সমষ্টিৰে মানুহ গতিকে খাম্পা বৰগয়াৰী ডাঙৰীয়া হাৰিব বুলি অলৰেডি সাৰেণ্ডাৰ কৰা হৈছেই বড়ো সমাজৰ ভিতৰত কিয়নো বড়ো সমাজে BPF-ক কেতিয়াও সহ্য কৰিব নোৱাৰে আনফালে অনাবড়ো ভাইসকলেও যোৱা 17 বছৰে হাগ্ৰামাই অনাবড়োসকলক মাটিৰ সুৰক্ষা জীৱন সম্পত্তিৰ সুৰক্ষা দিবলৈ সক্ষম নোহোৱাৰ কাৰণে অনাবড়োসকলৰো হাগ্ৰামাৰ প্ৰতি দয়া মায়া নথকা হৈ গৈছে যাৰ ফলত তেওঁলোকে ওলাই আহিছে আৰু খাম্পাই MP ইলেকশ্যনৰ পাছত UPPL দলত যোগদান হ'ব আৰু মোৰ সমষ্টিটো মই খাম্পাৰ কাৰণে চেক্ৰিফাইচ কৰিবলৈ আজিৰ দিনত আপোনালোকৰ মাধ্যমেৰে মই প্ৰচাৰ কৰিছোঁ गुबुन फारसेजों राकेश ब्रह्म बिथाङा खाम्फा बरगयारीखौ दिनै बाक्सा जिल्लायाव रावबो सिनायानो होननानै बुंदों नामखौल' मिथिगौ आरो मानसिखौ सिनाया होननानै दिनै बाक्सा जिल्लानि रावबो सिनाया होननानै जोंनि गेजेराव मिडियानि गेजेरजों बुंदों आरो बिथाङा खाम्फा बरगयारीखौ गुबुन माखासे समाज बेरेखा खामानि मावदों होननानै बुंदों आरो बिथाङा थाइलेण्ड माबा माबियाव थांनानै गाज्रि खामानि मावहैयो होननानै जोंनि गेजेराव मिडियानि गेजेरजों दिनै फोरमायदों दिनै बिथांनि बुंनाय बाथ्राया बेसेबां सैथो बेखौथ' जों मिथिया रायजोफोर नोंथांमोना बेनि सायाव मा बुंनो सानो आरो नोंथांमोना बेनि बुंनाय बाथ्राखौ बे भिडिअ'आव नोंथांमोना नायनो हागोन बाक्सायाव सिनायालै बाक्सायाव बेयाव सिनाया अबेनि खाम्फा बरगयारी बिलाय नामखौल' खोनादोंमोन गोदो सोरबा डिपुटि चिफनो मानसिखौथ' रावबो सिनाया गाज्रि खामानियाव लोब्बा थाग्रा अबा थाइलेण्ड मा बाइलेण्ड जों मिन्थिया बेखौ थांफेरनोबो रोङा थाङाबो जोङो ओमफ्राय बिदि मानसिलाय सोर मानसियालाय भट होनांगौ जाखो